Hey, nung मा खालामदों? नों मा खालामदों? थाबायदों। अबाय थांनो नागिरदों ओमफ्राय थाबायनानै? आबैनाव? अबे आबैनाव? सोर आबैनाव? अबे आबै? मा नाम? आबै जेजेनावसो? थिफखायाव दङा? आबै थिफखानायाव नङा? बाव थांनो नागिराखै? अबायथो थांनो नागिरदों होनदों? अबाय थांनो नागिरदों होनदों? अबाय थांनो होनदों? बेखौनोथ' आबैनि नामा मा नाम? आबै जेजेनावसो? आनै खैजिमा मोननावसो? अबेजों बिसिना न'आ? खोन्थालाय न'आ अबेजों? अबे? ओरैहाय?